हेलो लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाहैबाय आंनि लोगो आरोना बाक्सानि बिथाङा माने नगावआव शिवलिंग मन्दिर नायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बिनिनो भिडिअ मोननैसो क्लिप हरदों आरोना आंनो नोंथांमोना लोगोफोर नायलांनो हागोन बे शिवलिंग मन्दिरा बुंनो थाङोब्ला आसामावनो सबसे गिदिरसिन आरोना आसामल' नङा इन्डियायावनो बुंनो थांबाबो सबसे गिदिरसिन शिवलिंग मन्दिर होननानै बुंजायो आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर কি ধুনীয়া ভিউ ন সঁচাকে জায়গাকেইটা ভাল লাগছে বিল হলিও কম মাছ পাব ন এইফালে রাস্তা নাই নেকি কিন্তু তামান আজি বৰষুণ দিয়া কাৰণে ভিউটো ভাল লাগছে বৰফ নেকি মন্দিৰটো কোনটো চাইডত আছে হে চাইছো গাড়ি না একটু লাগে তাদের পরিচয় দিতে সুন্দর মন্দির না কি ধুনীয়া গাঁওখনি মোৰ বন্ধ সব এটা বলবো মত যোৱা মানুহ আহিল পানী ভৰ্তি কৰি আছে দেখা নাই আৰু বান্ধি हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों बेनो जाहैबाय आंनि सन्जित गयारि यूट्यूब चेनेला थाबैनो जुदि 1K जुदि साबस्क्राइब जायोब्ला नोंथांमोननि अननायाव अब्ला आं नोंथांमोननो गेम लाना फैगोन जायनो माने आंनि यूट्यूब चेनेलाव
कमेन्ट खालामो बिथांमोनखौ माने आं कमेन्टखौ पिकआप खालामनाय जागोन आरोना आरो माने जाय मोजां कमेन्ट खालामदों बिथांमोना माने देरहानो हागोन आरो देरहानानै बान्था मोनगोन आरोना माने बिदिनो 100 200 300 400 500 1000 थाखा बिदि मोनगोन आरोना बै गेमखौ जेब्ला आंनि इउटुब चेनेलाव 1K जुदि साबसक्राइब जायो अब्ला आङो बे गेमखौ लाना फैगोन आरो साननै सानथामावनो आं बेफोरबायदि गेम लाबोबाय थागोन आरोना बेनिखायनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ बेसेबां हायो शेयार खालामनाय सापर्ट खालामदो आरो 1K थाबैनो साबसक्राइब खालामदो अब्ला नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलखौ थाबैनो 1K जुदि साबसक्राइब खालामोब्ला अब्ला नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव इउटुब चेनेल भिडिअ नायनायजों लोगोसे फैसाबो खामायबाय थानो हागोन आरोना सानसेयावनो बिदिनो 200 300 400 1000 बिदि नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव भिडिअ नायनायजों लोगोसे मोजां कमेन्ट खालामबानो आंनि इउटुब चेनेलनिफ्राय रां खामायनो हागोन आरोना बेफोरबायदि गेमखौ आङो जेब्ला आंनि इउटुब चेनेलाव 1K जुदि साबसक्राइब जायो अब्लानिफ्राय आङो बे गेमखौ लानानै फैबाय थागोन नोंथांमोननि थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ बेसेबां हायो शेयार खालामनानै सापर्ट खालामदो स' थेंक इउ लोगोफोर बाय बाय